हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बनायना लाबोनाय जाबाय। गोबां आंनि नायगिरि नोंथांमोना बुंहरगासिनो ना जोंखौ लोगो हमनो होननानै। जोंनिया एप्रिलनि 14 तारिखआव सुटि मोना आरो माने सानडे दिनावसो गोलैहैयो नालाय, रबिबार दिनावसो गोलैहैयो, बेनिखायनो जोंना बे दिनाव सुटि मोनहैयो आरो। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। हायोब्ला नोंसोरो दानि शुक्रबार 5 तारिखआव नोंथांमोना जोंखौ लोगो हमनो लुगैदोंबा, जों बोराय बुरै सानैखौबो लोगो हमनो लुगैदोंबा नोंथांमोना जोंखौ 5 तारिखआव लोगो हमनो हागोन आरो दानि एप्रिलनि 5 तारिखआव लोगो हमनो हागोन आरो। जोङो मा होनो हस्पिटालाव थांगोन, सानैनाबो सुटि थागोन बे समाव। हस्पिटालाव थांनानै जोङो लालबागाव थांगोन आरो लालबागाव बेरायनो। मानो होनोबा बेनो लास्ट खासै नालाय बेरायनो मानो टाइम मोननाया, बेनो लास्ट खासै, बिनि उनाव बेरायनो मोनखाला। मानो होनोबा बियो मेनि 2 तारिखआवनो थांगोन नालाय, बेनिखायनो टाइम मोनला आरो। नोंथांमोना फैयोब्ला दानि बे शुक्रबारावनो फैनांगोन आरो। शुक्रबाराव फैनानै जोंखौ लोगो हमनो गोसोबा बे शुक्रबारावनो लोगो हमफैनांगोन आरो। गाज्रि मोननो नाङा दे, जोंखौ माने नोंथांमोना खावलायहरदोंमोन आरो 14 तारिख एप्रिलाव ज' लोगो हमलायनोसै मानोसै होननानै कमेन्टआव गोबां बुंहरदोंमोन नालाय, बेनिखायनो बे भिडिअखौ आं लाबोनाय जाबाय आरो ना। जोङो 14 तारिखआव सुटि मोना आरो मा खालामबावनो ना, सुटि मोनबाथ' बिराद मोजांमोन, बयखौबो लोगो मोनगौमोन खोमा। मानो होनोब्ला बै दिनाव बैसागुनि बिहुनि बयबो सुटि लायो नालाय, नङा होमबा? बे समाव लोगो मोनबाथ' जोंबो बिराद मोजां मोनगौमोन आरो, गोसोफोरखौ स्रां मोनगौमोन। बयबो गामिनि मानसिफोरखौ, जोंनि आसामनि मानसिफोरखौ बेंगालुरुआव लोगो मोनोब्ला मोजां मोनो आरो ना। दा जिखुनुआनो जादों, बेंगलराव जेसेबां मानि जोंखौ लोगो हमनो लुगैदों, जोंबो गोबां बर'फोरजों लोगो हमनो लुगैलायदों आरो ना। जों बोराय बुरैल' दा रावबो गैया, रावबो बर'फ्रानो गैया आरो जोंजों दा। नोंथांमोना लोगो हमनोब्ला दानि 5 तारिखआव फैबानो जाबाय आरो ना। एप्रिलनि 5 तारिखआव फैदो, लालबागाव फैबानो जाबाय आरो। ओमफ्राय टाइमिंआ नोंसोरो फैयोब्ला 12तानि गोजौआवसो फैनांगोन आरो, 2तासोआवसो फैनांगोन। जोंखौ मानो होनोब्ला फुङाव हस्पिटालाव थांग्रोगोन, हस्पिटालाव थांना फैनानैसो हस्पिटालनिफ्राय डाइरेक्ट लालबागाव थांगोन आरो। जोंनियाथ' लालबाग खाथिल' जाखायो नालाय, लालबागनिफ्राय जोंनि रुमसिम आधा किल'मिटार 1 किल'मिटार बिदिल' जायो आरो। आधा किल'मिटारसोल' जागोनदां, बारा गोजान जाखाया। बेनिखायनो नोंथांमोना फैब्लानो जाबाय आरो ना। ज' लोगो हमलायनोसै, ज' बेरायलायनोसै। बुरैखौबो दख'ना गानहोनानै बेरायनोसै बे समाव। मानो होनोब्ला गस्ला गाननानै बेरायनाय मानायफोरखौ बारा इन्टारेस्ट मोनाखै, दख'ना गानना बेरायहोनोसै आरो बे समाव ना। बिराद खुसि मोनगोन गोसोफोरखौ, गावनि हारिनि ड्रेसफोरखौ गाननानै बेरायोब्ला। गोदोनायाव आर'नाइ लालायनोसै, आंबो आर'नाइ दंखायो नै, बे सिगां लानाया, बे आर'नाइखौनो लानानै बेरायगोन आरो ना। नोंथांमोनाबो दानि शुक्रबारावनो फैनो हायोब्ला कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर दे। जाय जोंखौ लोगो हमनो लुगैदों कमेन्ट खालामहरदो। दानि शुक्रबाराव फैनो हायोब्ला फैबानो जाबाय। कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि डिसक्रिपसन नाम्बाराव मोनखागोन, डिसक्रिपसननिफ्राय लाबानो जाबाय। आरो डिसक्रिपसननिफ्राय लानो रोङाब्ला आं खिन्थानोसै दे, थुबानो जाबाय 6362190981। बेनो आंनि नाम्बारा। वाट्सएप बा फन खालामहरबानो जाबाय आरो ना। फन खालामहरबाबो आं थिखोगोन, ओमफ्राय वाट्सएप खालामोबाथ' साबसिनानो जागोन आरो ना। वाट्सएपबो खालामनो हागोन। दा हिन्जावाबो गैथ'वा, खामानियावसो थांदों, दिनै रबिबार खामानियाव दंहैयो। ओमफ्राय आंबो ओंखाम जानो फैबाय आरो बेबो दा ओंखाम जानो फैगोन। दा आधा घन्टासो थानानै फैगोन बेयो। दा आं हारसिं फैग्रोबाय, हारसिं फैनानै दा नोंथांमोना खावलायहरबाय थानायखाय जोंखौ लोगो हमफै, ज' लोगो हमलायनो, ज' रायलायलायनो होनना बिदि बुंबाय थानायखाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो दे। जाय लोगो हमनो लुगैदों कमेन्टल' खालामहरदो लोगोफोर। जोङो थांनायाथ' जों सानैजोंबाबो थांखागोन, रावबो फैयाबाबो, नोंथांमोना रावबो फैयाबाबो जों बेरायनो थांखागोन शुक्रबार खालि। मानो होनबा आंनि बुरैया न'आव थांसिगोन नालाय, जों सानैजों बेरायैया गोबाव जाबाय, बेनिखायनो जों सानैजों बेरायहैगोन आरो बेरायनानै फैगोन। बेनिखायनो जों थांगोननि थाखायनो नोंथांमोनखौबो आं लेंहरबाय आरो 5 तारिखआव फैनो हायोब्ला। जाय नोंथांमोना फैनो हायो 5 तारिखआव फैनो हायोब्ला कन्टेक्ट खालामदो, फन खालामदो, वाट्सएप खालामदो, ओमफ्राय कमेन्टआवबो बुंहरदो आरो। कमेन्टनि गेजेरजोंबो मबाइल नाम्बारखौ मोनगोन, लानो रोङाबा आं कमेन्टआवबो हरना होगोन आरो ना। फैब्लानो जाबाय दे लोगोफोर। गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामलांदो, ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामहरदो आरो।
बाय बाय फैबानो जाबाय फैथार दे लोगोफोर जों नेबाय थागोन नोंथांमोननि कल एबा फन मेसेज कल बेफोरखौ जों नेबाय थागोन आरो ना खालामहरथारदो फैबानो जाबाय बाय बाय